दैजिमा लोगोफोर दैजिमा बेसे मोजां आयु रिउ रिउखा जाखादों दैया बानाजों स्राव स्राव बुसारनानै अन्थाइ गजोब्बाय दिनै गुरु पुर्निमा ना गुरु पुर्निमानि फुजा होखांनानै आलां फालां जानायखाय जों बेरायफैबाय दैजिमायाव ओमफ्राय हनै ओरैजा न' मोनसे दङ न' मोनसे नङा ओरैहाय मोनब्रै मोनबासो दङ फरेस्टनि एसे साजोंहाय फरेस्टफोरा रानना होनाय नामाथाय बे हाया बेयावहाय मान फेमिलि दंफैयो आरो ओमफ्राय ओइथिं गोजा मोसौ गुमग्रा फोथार आयु जा मोजांखा थांनो बाखाबाय ओमफ्राय जों बै नुहुरनाय हाजोना बे हाजोनि एसे खाथिसिम थांगोन ओइ ज'जि जालायनाया बेवहाय लावखारफोर माखासे दङ मोसौ गुमनाय बिसोरजों लोगो हमहैनोसै ओइ जों माबाखौ लाबोनो हागौमोन दा मनाखौ गारबोबाय लेरख'खौ जाहैनो हागौमोन इयावनो गोजौआव ओंखायनोथ' नोंहा दा गारबोबायना बाइकआव गारियावहाय गारबोबायना जोङो नै दैया मार आलाय सिलाय बोहैदों आरो ओइ बुरखिमानो दं ओइ बुरखिमानि ओइ हाब्रां नुराखै दा ओइ हाब्राङावबो दं ओमफ्राय आरो नै गेजेरजोंबो दङ बिदिनो फिसा फिसा आरो ओमफ्राय नै एसे गिदिर ओमफ्राय आरो हरैजाबो दङ मोनथामसो बोहैदों दैया मोनथामल' नङा मोनब्रै बोहैदों ओमफ्राय ओइ ससेयावसो मोनसे जाहैसिगोन आरो ना मानिनांगोन आरो ना जायगाखौ जोङो दायो साहाखै थांगासिनो हाजो फारसे इसानि सिगांथार ओमफ्राय माबा दाउ मायबा मा दाउ होनोथाय हेटिटिउ दाउबो बिरलायलायबाय दा नुबायना नुवाखैथाय नै नुवाखै नामा नुदोंथ' ना फिसा नुदों सिनायाखै मोजां नांबाय आरो फैनानै ओमफ्राय बाजार मोनसेबो जाबोलायबाय जोङो दैजिमा बाजार होनाय आफाङाव बेवहाय लेरख' मार गोथाङानो गोमोन बिदि गोदै आरोना 1 किल'मिटारबो जाबाय जा गोजान फैखाबाय आरोना नैबेहाय न'खर दङ मोनसे ओइथिं गुफुर नुहुरनाया थिं न' बियो ओमफ्राय बे नैबे खाथियावनो खासि हाग्रा नुदों ना गांसो गोरलै गोथां नुदों बेनि सोनाबजोंबो आरो दै मोनसे बोहैनाय दंबावोसो मोजां थायोना बिसोरो हान्थिनो थान्दानो मोनायावबो गरम नङा मा नङा दैनि स्रो स्रो खोलो खोलो बारनांनाय अन्थाइ गोजाखा आरोना आं सौग्रावलायबाय नै मार मोजांखा गांसोआ अख्राङावबो मार जोमै जादोंथ' जोमैयाबो समायनाथार नुदों जि सारिगिदिं जोमै हाब्रां ना मोनगोनदां बाराबा सिङाव थालांनाय दैबानाजोंहाय मा होनो बै खासेव नङा बै दुराया दुरा मोननो हागौलै नायनांगोन मोजां